फार्स्ट अफ अल माने जों लकेशनखौ नायदों एसे सिङाव थारमाने आजिखालि धर हटेल रिजर्ट जेरावबो दंलाबायो दा जोंना एसे सिङाव बेहाय माने मानसिफोर फैनानै एसे नेचारजों एसे लिंक जानाय एसे हाइ हल्लानिफ्राय एसे दावराव दावसिनिफ्राय एसे फ्रियाव आरोखि मोजां स्टे खालामनो हानाय प्लास जोंना बेहाय टेन्ट फेसिलिटिबो दं यंगस्टार्सफोरनि थाखाय बनफायार फेसिलिटि प्लास बेहाय डेस्टिनेसन वेडिंबो माबानो हागोन आरो जोंना रिजर्ट माबाया रेस्टुरेन्ट एरिया लगभग 1920 स्क्वायर फिट बेयावनो लगभग फिसा फिसौ पार्टी बार्थडे पार्टी एनिभार्सारि पार्टी बेखौ खुंनो हानाय केपासिटि दं आरोखि आरो बायदिसिना बेहाय धर साफारि थाबाय जोंनाव माबा थाबाय लकेशन हिसाबै रायमना नेशनल पार्कनि गेटनिफ्राय नों बे रिच वाटार पार्कखौ बारनानै कासिनाला होननाय थिनालि मोनो बेनिफ्राय लगभग 200 मिटार सिङाव हाबबानो मोनफैगोन जोंना रायमना रिजर्ट माबा रायमना नेशनल पार्कआ गोदानैनो रिकगनाइज जानाय बेयाव मेरला जिब जन्तु दं गल्डेन लेंगुर दं ओमफ्राय जों हर्नबिलखौ नुनो हायो मैदेरनि पपुलेसनाबो बिराद दं एलिफेन्टनि पपुलेसनाबो दं टर्टइस दं बा जोंनाबो पिककआबो बिराद लार्ज क्वान्टिटियावहाय जों नुनो हायो आरो फैबा बेखायनो जोंनि बे लकेल टुरिजमखौ सापर्ट खालामनानै नोंथांमोना फैदो ओमफ्राय बे लकेल मानसिफोरनि बेवहाय इक'नमिक डेभेलपमेन्टआवबो हेल्प जायो बिदि रिजर्ट ओमफ्राय हटेल रेस्टुरेन्ट दा गोबांथार खुलिफैगासिनो दं बेथिंजाय बेखौ खुलिनानै माने लकेल एमप्लयमेन्ट बेफोरबो बिराद बुस्ट जादों आरो बेखौनो आं होननो सानो जोंना बेवहाय फुडिं दं लजिं दं ओमफ्राय टेन्टबो एभेलेबल दं ओमफ्रायहाय जोंना स्टुडेन्ट कनसेसन दं रिसार्च स्कलार बिराद फैयो इउनिभार्सिटिसनिफ्राय गोजान गोजान इउनिभार्सिटिसनिफ्राय बे रिसार्च स्कलार्सफोरा थानो एखमबा रुम मोनसेयावहाय बिसोरो लानानै थानो बिराद दिगदार जायो बेखायनो बिसोरनि थाखाय डमेट्रि सिस्टेमबो जों होनाय जादों आरो पार बेड सिस्टेम विथ मिनिमाम टेरिफ फ्रिनि कन्टेक्टबो मोनगोन जोंनावहाय ओमफ्राय नेटवर्कआ एसे प्रब्लेम जायो नालाय बेखायनो फ्रि वाइफाइ बेबो दङ जोंनाव ओमफ्राय सोरबाफोर बिदिनो बाहेरायाव थानाय माने बे एक्सपिरियेन्सखौ लानो गोसोबा बेयावथ' बारहावाया बिराद मोजां नालाय एनभायरनमेन्टआ बिराद मोजां टेन्टआवबो थानो हागोन जोंनाव टेन्टनि फेसिलिटिसबो दङ ओमफ्राय बनफायार बेबो दङ ओमफ्राय पार्किं स्पेसबो एभेलेबलखा गारि लानानै फैबाबो गारि पार्क खालामनो हागोन कम्पाउन्डनि सिङाव ओमफ्राय गथ'फोरनि चिलड्रेन्स पार्क दं गथ'फोरा फैनानैबो जे मबाइलाव सिथाबनानै थानांनाय नङा गेलेनो हागोन खारला खुरला खालामनो हागोन बेफोरबो गासिबो फेसिलिटिफोर दङ एक्सुवेलि बे जों माबा आंनि नाम आंनि नामा जाहैबाय आयनि बसुमतारी जों माने मा